खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं तामुलपुराव भुटाननि जौ हमदों। मैया सुनिबाराव जुथाइ संदाननायाव तामुलपुर एक्सिस बिफान आरो सशस्त्र सीमा बल एसएसबीनि 64थि बेटेलियनआ आसामनि तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय कुमारी खाथायाव 60 कार्टुन भुटाननि जौ लाबोनाय गंसे ट्राकखौ जाफुंसारै हमनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला मोनसे सुलुंनि बिथायाव हानजाया रेबथुमनाय नम्बर AS01 FC 3665 गोनां ट्राकनिफ्राय 60 कार्टुन भुटाननि जौ जब्द खालामनो हादोंमोन। अपारेशननि समाव बिबानगिरिफोरा जौनि आयेन बेरेखा रोगानायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ खादोंमोन, जायनि मुंखौ मुस्ताक आली होनना मिथिनाय जादों। नैथि रादाबाव दं आरो फिन खेबसेबाव सासे इउटुबार फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामबाय। आसाम पुलिसनि बिरंगाना कमान्ड' फर्स फाफरि खुलिथायनि उनाव आरोबाव मरिगावनि फरायसालिनि फोरोंगिरि आरो इउटुबार लाबुमनि आमसंखौ बिथांनि ससियेल मिडिया चेनेल आसाम जेटआव अनलाइन जुवा गेलेनायखौ फोसावनायनि थाखाय दोनथ'नाय जादों। दोनथ'नायनि बिथोनखौ मरिगावनि जिल्ला गुदि सोलोंथाइ मावख'गिरिनि मावख'निफ्राय फोसावनाय जादोंमोन। दोनथ'नाया मोनसे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन। दोनथ'नाया मोनसे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन एबा PIL नि उनाव जायो, जाय बिथांजोनि मावनायफोरनि बोसोनारि गोहोम खोख्लैनायनि बागै जिंगा सिखांदोंमोन। थामथि रादाबाव दं दिल्लीनि CM अरबिन्द केजरीवालआ फिन आरोबाव जोबथेसालिनि आलासि। बिजिरसालिनि बिथोन बायदि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ फिन आरोबाव जोबथेसालियाव थांफिननांसिगोन। दिनै 2 जुनआव गिबि मन्थ्रि केजरीवालआ फिन आरोबाव तिहार जोबथेसालिनि आलासि जासिगोन। आम आदमी पार्टी एबा AAP नि गाहाय दैदेनगिरि एबा दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ जेलाव थानाय समावनो गोब्राब बिखा आरो किडनि लोगोसे डायेबेटिसनि बेरामाव भुगिनानै दं होनना खौरां मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरबिन्द केजरीवालआ जेलावनो गोबां अजन खमायनानै हामख्रेंबाय, खमैबो 6 केजि अजन खमायबाय। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां अरबिन्द केजरीवालआ गावनि देहाखौ डक्टरनाव सिकित्सा खालामनो थाखाय 7 सान जामिन बिदों, नाथाय कर्टआ दासिमाव गनायथि होथ'वाखै होनना खौरां मोनदों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि जरहाट जिल्लायाव थानाय नागिनिजान साहा बागानखौ गोबां अमाफोर सन्देरनाय मोननायनि उनाव शुक्रबारखालि जिल्ला खुंथायआ आफ्रिकान स्वाइन फेभार भाइरासनि गोसारनायनि मिरु महरै फोसावदों। बे गोसारनाया नागिनिजान साहा बागाननि 9 नं लाइनआव जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला जुदि जिउसाखौ समाव सामलायनो हाया अब्ला बे जानो हागौदि जिउसाया गोबां जायगायाव गोसारनो हागौ। बेनिखायनो अमा बिगोमाफोरा लाइन नाम्बार 9 नि 10 किल'मिटार बेंखननि सिङाव गावसोरनि जुनारफोरखौ फाननायनिफ्राय होबथा जायो। बे समावनो जुनार फाहामगिरिफोरनि मोनसे दोलोआबो नागिनिजान टी गार्डेनजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव सौहैदोंमोन आरो अमाफोरनो होबथाग्रा टिका होनो राहा लादों होनना मिथिनो मोनदों। बाथि रादाबाव दं बर' हारिनि मुगैथाव आरो सोमोनांथाव लोगोसे दुखुनांथाव रादाब। बे दुखुनांथाव रादाबानो जाबाय मैया सासे फिसाज्लाया गावनि आंगो बिमाखौनो बुथारदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया सनितपुर जिल्लानि राङापारानि लाइदांपारा गामियाव जादों। बुथारग्रा बाइगर फिसाज्लानि मुंखौ मंगलसिं नार्जारी आरो बुथारजाग्रा बिमानि मुंखौ मन्जु नार्जारी होनना मिथिनो मोनदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय मोनानि समाव मोनसे जेंनाखौ लानानै फिसाज्ला मंगलसिं नार्जारी आरो बिमा मन्जु नार्जारीनि गेजेराव गोब्राब नांज्लायनाय जानायाव मंगलसिं नार्जारीया गावनि रागाखौ हमथानो हायैयाव गावनि असे बिमाखौनो औवानि गोरा लावथिजों खर' बुखावनानै अबथिरा जिउ फोजोबदों होनना मिथिनो मोनदों। बिमाखौ बुथारखांनायनि उनाव मंगलसिं नार्जारीया खारखोमादोंब्लाबो पुलिसनि गोख्रों संदाननायाव मोगा-मोगि हमजादों होनना मिथिनो मोनदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।